हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा फाइनाली एडमिट रिलिज जाबाय बेनो जाबाय एडिआरइ नोंथांमोननि ग्रेड 3 एग्जाम जानो गोनां बेनो जाबाय 15 सेप्टेम्बराव स' बेखायनो ग्रेड 3 आव क्लिक खालामदो आरो खालामनाय लोगो लोगो एनि वान लिंकआव नोंथांमोना क्लिक खालामनांगौ अके दा जों नाम्बार 1 खालामबाय देन बिनिफ्राय एप्लिकेशन नाम्बार पासवर्डआ नोंथांमोना बै समाव एप्लाइ खालामनायाव जि होदोंमोन बेखौ होनानै नोंथांमोना लगइन खालामनानै एडमिट मोनगोन जुदि एडमिट प्रब्लेम जायोबा कल नाम्बार दङ बेयाव कन्टेक्ट खालाम अफिसनि नाम्बार दङ बेयाव खालामनो हागोन आरो जुदि आइडि गोमादोंबा नोंथांमोना मा रिकभारि खालामनानै लानो हायो बेखायनो फरगटआव क्लिक खालामनांगौ दा बे फरगटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ बेबादि अपेन जागोन बेनिफ्राय बै समाव जेब्ला नोंथाङा एडिआरइ एप्लाइ खालामदोंमोन बे फन नाम्बार होदोंमोन बेखौ नोंथांमोना होनांगोन बेनिफ्राय रिकभारि नोंथांमोना खालामनानै लानो हागोन एबा नोंनाव मेसेज फैगोन अके बेखायनो आइडि गोमादोंबा जेबो टेनसन दाजा दानिया फैबाय लगइनआव नोंथांमोननि एप्लिकेशन आइडि नाम्बारखौ बेयाव होदो अके जेरै एप्लिकेशन नाम्बार थायोना रेजिस्टार आइडिया बेखौ होदो बेनिफ्राय पासवर्डआ नोंथांमोना होदो फिन खनसेबाव दानिया लगइन खालामदो स' लगइन खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना मालाबा साइडआ बिजि जायो बाट नोंथांमोना बेखौ ट्राइ खालामबाय थानांगोन दा फाइनाली एडमिटआ फैबाय बेनिफ्राय फार्स्टआव फट'आ ओंखाराबा टेनसन दाजा मानोना टेकनिकेल इसु जादों नोंथांमोना लासै लासै मोनजोबगोन आरो फट' थाथाराबा नोंथांमोना गाव गावनि फट' कपिस नोंथांमोना एग्जामाव जाहाथे लांफायो अब्लानो एक्सेप्ट जागोन बे फट'खौ टेनसन दाजा दाना फैबाय नोंथांमोननि गासिबो डिटेल्स थाबाय बेनिफ्राय फार्स्टआव पस्ट एप्लाइड थाबाय नोंथांमोना माने मा पस्टआव खालामदोंमोन एग्जाम सेन्टार थाबाय बेखौ नायदो एड्रेसखौहाय स' नोंथांमोना एग्जाम सेन्टार बेनिफ्राय पेपार 3आव गोलैबाय बेनिफ्राय सानडे गोलैबाय देन 10:30निफ्राय 1:00टासिम टाइमा दङ आरो टटेल मार्क्सआ बेयाव 150नि एग्जाम जागोन आरो मोनसे हाबानो 1 मोनगोन आरो टटेल कुइसन 150 बेयाव जागोन स' दानिया नोंथांमोना माखासे गाइडलाइन्सखौ नोंथांमोना नायदो अके दा फार्स्टआवनो नोंथांमोना जेब्ला एग्जामाव थांगोन ना अब्ला एडमिट कार्डआ बेखौ नांथारगोन बे गैयाबा नोंथांमोना एग्जाम होनो मोना देन सेकेन्ड नाम्बाराव नोंथांमोना मार्कशिटआ जुदि नोंथांमोना ओरैबायदि बेखौ जाहाथे गोसोआव लायो मार्कशिट बेनिफ्राय एन्सार शिटखौ जाहाथे नोंथांमोना मोजां मोजां चेक खालामगोन आरो गोरोन्थि दा खालाम नङाबा नोंथांमोना एग्जाम मोननाय नङा स' दानिया जों नायसै नाम्बार 3आव गोबांथार माने गाइडलाइन्स दङ बेखौ नायनांगोन जेब्ला एग्जाम हैगोन ना अब्लाथाय नोंथांमोना कुइसन बुकलेट कड मोनगोन आरो लोगोसे मार्कशिट नोंथांमोना मोनगोन जेरै ABCD थायो नालाय गासै मोनब्रै थायो नालाय बेखायनो नोंथांमोना कड नाम्बारखौ ए मोनदोंबा नोंथांमोना जाहाथे फिलआप खालामनायाव एखौहाय मार्कशिटआव जाहाथे नोंथांमोना लिरो अके स' नोंथांमोना सार्कोल होनांगोन बेखौ फोरोंखागोन देन बेनिफ्राय नोंथांमोना मार्कशिटआ जुदि माबाफोर जुदि डेमेज मोनोबा नोंथांमोना मोजां चेक खालाम 5 मिनिट सिगां नोंथांमोना बेखौहाय चेक खालामनानै इनफर्म खालामनांगोन अब्लाथाय गोदान मोनगोन जुदि नोंथाङा जुदि चेक खालामाबा उनावहाय एक्सेप्ट जानाय नङा स' बेखायनो चेक खालामग्रो आरो जेब्ला नोंथांमोना रल नाम्बारखौ लिरो अब्लाथाय मोजां नोंथांमोना लिरनांगोन आरो एग्जामाव आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्ड जिखुनु जाया आइडि गभर्नमेन्ट आइडि नोंथांमोना एग्जाम हलाव मोनसे लांबानो जागोन आधार कार्डआनो जागोन खुनु टेनसन गैया देन बेनिफ्राय नोंथांमोना एग्जाम लिरबाय थानाय टाइमावहाय स' नोंथांमोना जाहाथा माने ओंखारनो हानाय नङा पारमिसन लानांगोन अब्लासो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन स' दानिया बे एग्जामाव नोंथांमोना बल पइन्ट पेन होनना बुंदों माने नोंथांमोना डट पेनआ जाहाथे मोजां मोजां थाल लायो बेवहाय जेला जानाय नङा नोंथांमोना जाहाथे ब्लेकजों आरो लोगोसे ब्लुजोंहाय लिरनो हागोन बेयाव खुनु बादा गैया बाखि नोंथांमोना गुबुन इउज खालामनाङा अके स' बेखौ नोंथांमोना गाइडलाइन्सखौ एडमिटआव मोनखाजोबगोन गासैबो जाहाथे मोजां मोजां नायो आरो एग्जामाव थाङो नैबे 70 नाम्बारा जोबोर इम्परटेन्ट जेब्ला एग्जाम लिरोना अब्लाथाय साइन होनांगौ जायो टेनेन्सआ अके बेनिफ्राय रल एन्सार शिट थायो बेयावबो नोंथांमोना साइनखौ होथारनांगोन जुदि बेखौ होआबा नोंथांमोना एबसेन्ट लागोन आरो रिजाल्टआ फैनाय नङा बेखायनो एटेन्डेन्सखौ नोंथांमोना साइन खालामथार ब्लुजों नङाबा ब्लेकजों नोंथांमोना इउज खालामनांगोन एग्जामाव आरो बेयाव नेगेटिभ दङ 0.25 डेट मिन्स 1/4 दङ माने मोनब्रै दं जाबाथाय -1 नोंनिफ्राय दाननाय जागोन अके बेखौ आं सिगां खिथाखाबाय आरो बे एग्जामाव एसामिसजों लिरनो मोनगोन नोंथांमोना अके जायफ्रा गोसो दङ बेनिफ्राय बेंगलि दङ बर' दङ इंलिस दङ हिन्दी दङ गासै नोंथांमोना मोनबा लेंगुवेजजों आनजादखौ होनो हागोन स' बेनिफ्राय एनि रं इनफरमेसन मोनोब्ला नोंथांमोना जेब्ला बै समाव एप्लाइ खालामदोंमोन ना माबाफोर जुदि फेक डकुमेन्टस होदोंबा हमजायोबा नोंथांमोना एनि स्टेजाव नोंथांमोना माने रिजेक्ट जागोन आरो अके स' बेखायनो जि आपल'ड खालामदों नोंथांमोना जाहाथे बेखौ जेब्ला डकुमेन्टस भेरिफिकेसन जायो नोंथांमोना होनांगोन दा जायफ्रा PWD केन्डिडेट्स नोंथांमोना स्क्राइब लानो गोसो दङबा लानो हागोन बेखौहाय नोंथांमोना मोनखादोंमोन सिगांनि नटिसखौ